फुजानि मुङै मेला खुंनानै गोबां समाज बेरेखा हाबा बेफोर जागासिनो दङ। दा जोङो धोरोमनि बेरेखा नङा, फुजानि बेरेखा नङा, नाथाय फुजानि मुङाव मेला खुंनानै जे समाज बेरेखा हाबाफोर सोलिबाय थायो बेखौ जोङो गोख्रोङै नोजोर होदों आरो थांनाय समाव जोङो बेखौ होबथाबोनाय जादों। जोङो नुयो बर'फोरनि मेलाया सोरखि खेला नङाबा मेला जाया, दखान फिसा फिसायाव जौ फाननो मोनाबा मेला जाया। थांनाय समाव जोङो गोबां बिनि थासारिबो जुजिनो गोनां जादों। गोबां फुजा कमिटिया जोंजों चेलेन्ज खालामनानै बैफोर खामानिखौ होनो थाखाय नाजाबोनाय जादों। नाथाय जों बेखौ पुलिस प्रसासननि गेजेरजों आरो जों आफादफोरनि नाजानायाव जोङो होबथाबोनाय जादों। आरो देग्लायबो जोङो बेखौनो मोनफ्रोमबो फुजा कमिटि आरो मोनफ्रोमबो मेला कमिटिनिसिम बिनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायहरदों जाहाथे जोंनाव बेबायदि समाज बेरेखा हाबाया जाया आरो फुजानि मुङै गोलाव सान मेला खुंनायखौ जाहाथे बन्द' खालामगोन मोनफ्रोमबो फुजा कमिटिया। खारन दिनैनि जुगजों जोंनि फरायसाफोरखौ लांनो थाखाय बेफोरखौ जोङो बन्द' खालामोबा आरोबाव साबसिन जायो। खारन जेसेबां फुजानि मुङै मेला फाथिनानै होगोन एसेबांनो जोंनि लाइमोनफ्रा बेवहाय रंजानो बाजानो खाबु मोनगोन। आरो बयबो हयथ' सानदों, गोरों गोराफ्रा सानदों, समाजनि साननो गोरोंफ्रा सानदों दिनैनि लाइमोनफ्रा खालि प्लेटफर्मल' नांगौ, रंजा बाजानि प्लेटफर्म नांगौ। बहा फांसन दं, बहा मेला दं, जेराव बेफोरबायदि रंजा बाजा जायो बेवहायनो लोब लोब सेंग्रा सिख्ला गोदान जोलै लाइमोनफोर थाङो। आरो बेबायदि थासारियाव जोङो जुदि मेलाखौ गोबाव सान खुंनानै बा मेला खुंनानै जुदि बिसोरनो रंजानायनि स्कप होबाय थायोबा जोंनि इयुना खोमसि जाहैगोन, जोंनि फरायसाफोरनि इयुना खोमसि जागोन। दा बेखायनो जोङो खावलायदों, जोङो जि मेला खुंनाय बेखौ हायोबा बन्द' खालामनांगौ आरो जुदि खुङोबाबो गुसुं सम सानथाम सानब्रैनि गेजेराव बेखौ फोजोबनाय जाहाथे खालामो जोङो बेखौ खावलायहरदों। निसा बेसाद लायाबा मेलायाव बेरायनो हाया जोंनि लाइमोनफ्रा। जोङो गुबुनखौ नुयो स्टेन्डार्डै खोब मोजाङै मेलाखौ रंजा बाजायै बेरायो, नाथाय जोंनिया समाज बेरेखा हाबा फारसेसो थाङो। दा बे सोरखि खेलाखौथ' बन्द' खालामखानांगोनानो, सोरखि खेला बन्द' जानांगोन। मेलासालिनि फिसा फिसा दखानाव जौ फाननानै लाइमोनफोरखौ लोंहोनानै निसा सोबहोनाय बेखौ बन्द' खालामनांगोन जाहाथे बिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा बेंगुरा जाया। माखासे फुजा कमिटिफ्रा फुजानि नामाव बिदिनो जौ जुवा, सोरखि गेलेनाय बा बिदि समाज बेरेखा हाबाजों इनभल्भ जानानै रां खामायनायनि बाथ्राखौ सानो। गासैबो नङाब्लाबो माखासे फुजा कमिटिफ्रा बेबायदि हाबाफारिखौ लाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। नाथाय बियो जोंनि थाखाय साबजाथाव एबा गनायथाव हाबा नङा। फुजा होनोब्ला जों मोनसे गोथार हाबा, बियो मोनसे पबित्र खामानि। इसोरखौ सिबिनाय, इसोरनिफ्राय माबा मोनसे अननाय मोननो थाखाय जोङो बे फुजाखौ होयो, माबा मोनसे हेफाजाब मोननो थाखाय बे फुजाखौ होयो। बेयो मोनसे गोथार खामानि। नाथाय फुजाखौ जोङो सानसे साननैजोंनो फोजोबनो हायोब्लाबो बेखौ गोबां सान लाखिनानै आरो बेवहाय सोरखि खेला, जुवा गेलेनाय, ताश गेलेनाय, जौ फाननाय बेबायदि हाबाफारि लानानै रां खामायनो नागिरनायखौ जोङो जोंनि नोजोराव गोलैबोबाय थादों। दा बेयो जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, बा बियो जोंनि समाजनि थाखाय गनायथाव नङा। मेलाया मोनसे रंजानाय फोरबो। फुजानि नामाव जुदि गोथार बे फोरबो समावनो जुदि जोङो गाज्रि बेसादखौ बाहायोब्ला मा जानो हाथावगौ, मा बिजाथाय जागौ, बेखौ साफ्रोमबोआनो एसेबाबो साननो गोरोंफ्रा मिथियो। जाय गोथार इसोरखौ सिबिनाय समाव जों जुदि गाज्रि जिरादखौ जुदि बाहायोब्ला, जौ जुवा, सोरखि खेला बेफोरखौ जुदि बाहायोबा जोंहा फुजाखौ इसोरखौ सिबिनायनि हेंथायै जोङो आगान सुरनाय बायदि जायो। मानो मोनफ्रोमबो आफादफोरा बेखौ गोख्रोङै होबथानो थाखाय राहा लानाय जादों।